गोथार नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै जों दंफैयो बाथौ बिबुंसारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 5 नम्बर माजुलि एबा गार' बस्ति होननाय मोनसे गामियाव दिनै नोलोबारि बियाब बाथौ गौथुमा बेवहाय मोनसे गोथार हाबाफारि मावनो होननानै थांगासिनो दङ। बिथांमोननि 30थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेवहाय सोलिबाय थादों। बेवहाय दङ बियाबनि गासै दैदेनगिरिजों लोगोसे बे 5 नम्बर माजुलिनि गासै रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लाफादों आरो दिनैनि बे गिबि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ सिगांग्रोयै मावदों जोंनि बे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि बिथाङा। दायो बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै जोङो बेवहाय मोनथिनो मोनगोन बे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोना माबायदियै खुंनानै गाजा गोमजा खालामनो सानदों जों बिनि माखासे बेवहा बिथांमोनजोंहा सोंनाय फिननाय लागोन। दायो जों थांदिनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावहा बेवहा जोङो सिगांग्रोयै बियाबनिनो गाहाय आफादगिरि बिथांजों जों दान्दिसे मोगा मोगि लागोन। जोंजों दङ नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि प्रबिन सोरगियारि बिथाङा। बिथांनियावहा जोङो बे 30थि बोसोरसालिया जथुम्मानि सोमोन्दैयै मिथिनानै लानो लुबैदों। सिगांग्रोयै आङो बिथां आफादगिरिखौ आङो बाथौ बिबुंसारनि जानानै बरायबाय। बिथांनियाव आङो बेखौनो मोन्थिनो लुगैयो बे 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ माबायदियै खुंनो साखाफारा जादों बिनि सोमोन्दैयै फोरमायगोन। दा दिनैनि बे समाव आं बाथौ बिबुंसारनि जायफोर बिथांमोन फैनायखौ आं बरायदों। जोंहा दिनै नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनायनि हाबाफारि दङ। फैगौ 28-29 डिसेम्बराव। दा बिनिनो दिनै गिबियै जोङो बिनि सायनासालि लुनायनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि थाखायनो दिनै गिबि खुन्थिया गायसनजेननाय एबा लाइ खुन्था गायसननाय बे हाबाफारिखौ जों दिनै मावबाय। आरो बे मावनायजों लोगोसे दिनै जोङो आसा खालामदों बे जोंनि नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया 31थि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै जागोन आरो बेवहाय जोङो आलासिफोर हांख्रायनाय दङ आरो बेजों जोंनि खाथि खाला ओनसोलाव गासैबो बाथौ धोरोमारि नंनाय नङि गासैबो जाहाथे सहजुग आरो बिनि धोरोमनि फारसे मोजाङै मिथिनो हानाय बेबायदि बारहावाखौ मोनगोन आं बेखौ सानदों। आरो बेजों लोगोसे जोंनि जिथु धोरोमारिनि थांखि बे थांखिया बर' हारिनि मोनसे जौगानाय आरो गोग्गानाय मोनसे धोरोम। दा बिनि गेजेरजों जोङो आसा खालामदों बे मेलाव खमैनो 2,500-3,000सो सुबुङा जमा जागोन। जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ जोङो बिनि गेजेरजों बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय बे खावलायदों। 25 आरो 30 मानसिया बे नोलोबारि बियाब बाथौ सिङाव थानाय बाथौ सिबियारि मानसिफोराल' ज' जागोन ना आरो गुबुनाबो बेवहा फैगोन? बेखौ जों गुबुन आनसलिकनिफ्रायथ' बिदि फैनाय नङा। जों अकल आनसलिकनिल' जागोन। बे आनसलिकनि थाखायनो बेसेबां मानसिया जागोन मानोना जोंनि आनसलिकआव दासिम न'खर हिसाबै 850 न'खरसो दङ। बेसांखिनि न'खरनिफ्राय जोङो बेसांजोन मानसिखौ जागोन होननानै आसा खालामदों। आरो बिनि जोंनि बाथौ धोरोमारिनि अनगायैबो खाथि खाला जायफोर गुबुन गुबुन धोरोमाव दङ बिसोरबो फैगोन आरो बिथांमोनाबो बेयाव माबायदि प्रसेसफोरखौ बेफोरखौ खोनासंनो एबा बिनि गुदिखौ मिथिनो थाखाय फैनो नाजादों आरो जों मिथिनानैबो मोनदों। बेखाय खमावनो बे 33,000निबो बांसिन जानो हागौ होननानै जोंनिफ्राय साननाय जादों। समावहा जोंजों लोगोसे दंबावो बे गामिनिनो एबा रायदाव आफादनि
आफादगिरि बिथाङा जोंजों लोगोसे दङ। दिनै जों बेयावहा फैनानै मोनथिनानै मोनबाय बिथांमोननि गामिया खोब फिसा मोनसे गामि, अब्लाबो बिथांमोना बे नोलोबारि बियाबनि 33थि बोसोरसालिया जुथुमानि एसेबां गिदिर बजाखौ बिथांमोना बानदों, बिनि सोमोन्दै जोङो बिथांमोननियावहा मोनथिनो लुगैगोन। दिनै आङो बाथौ बिबुंसारनि जानानै नोंथांखौ सिगांग्रोयै बेयावहा बरायनानै लाबाय आरो बेखौ आङो मोनथिनो लुगैयो दिनै नोंथांमोना बे गामियावहा बे नोलोबारि बियाबनि 33थि बोसोरसालियाखौहाय खुंनो थाखाय आवगायबोदों। बेयावहा नोंथांमोना फिसा गामि जानानैबो माबोरैहै खुंनो थाखाय साखाफारा जादों बिनि सोमोन्दै एसे मिथिहोगोन। खुलुमबाय। दिनैनि बे पेन्डेल गायनायावहा बाथौ बिबुंसार बिथांमोना मोगा मोगि लाफैदों आरो आं बानजाय आफादनि जानानै बानं माजुलि गामिनि गार' बस्ति गामिनि बानजाय आफादनि आफादगिरि जानानै फरायबाय बिबुंसार बाथौ बिबुंसार लागिरिफोरखौ। बेयावहाय दिनै फैबाय थानाय 28 आरो 29 31 बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि फिसा गामिबाबो एसे गोगोमैनो खुंनो होननानै मोनसे टारगेट लादों। बेवहाय जोंनि गामिनि गासै रायजो राजाखौबो आं एसे खावलायदों आरो आं खावलायनाय बायदिनो गामिनि रायजो राजायाबो आंखौ मदद होफागासिनो दं। आरो बेजों लोगोसेनो जोंहा माखासे बे 33 बोसोरसालि जथुमनि गेजेरजोंनो जोंनि गामिनि गासै रायजो राजाया बेनि बिबुंथिजोंनो लोगोसे न'खर जौगानाय बा माबा जौगानाय बेफोरनि बिखयै गासिबो एसे जौगालांथों होननानै बे मोनसे गिदिर प्रग्रामखौ जों एसे मोजाङैनो खुंलांनो सानदों आरो गियानबो मोनथों होननानै जोंहा आसा दं। आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बे बानजाय आफादनि मोगा मोगि लानायखौ आं एसेनो गोजोननाय जासिबाय। गोजोननाय दङ बे गार' बस्ति गामिनिनो गाहाय बोसोनगिरि बिथाङा। बिनियावहा जोङो बेखौनो मोनथिनो लुगैयो बे गामियावहा मोनथिना मोनदों 19सोल' न'खर दङ। बेवहाय खोब जामिननो दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना बेवहा रायजो जागासिनो दङ। बे लोगोसेनो बे गामियावहा 33थि बोसोरसालिया नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि जथुम्माखौ बिथांमोना खुंनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसेनो बे गामिनि सोमोन्दै जोङो मोनथिनानै लानो लुगैगोन। बे गांग्रि आं बाथौ बिबुंसारावहा बरायग्रोना लाबाय। खुलुमबाय। आं बे बाथौ बिबुंसारखौ बरायना लाबाय आरो दिनै जोंनि बे गाहाय खुन्थिया गायनायाव जोंनिफ्राय बिथांमोना जाबायसा गामिनि समस्याफोरखौ मिथिनो लुगैदों। बे मिथिनो लुगैनायखौ आं फंनैसोब्लाबो बुंनो लुगैदों। मानो होनब्ला जों दिनै 31थि बोसोरसालिया खुंनायजों लोगोसे जों गोबां माने रायजो राजानिफ्राय आरो जोंनि आलासिफोरनिफ्राय गोबां मददखौ मोनगोन होननानै आसा खालामदों। आरो जों बे बाथौखौ सिबिनायनिफ्राय जों गोबां गामिफोरा जोंहा उन्नत जाबोदों आरो मोजांनिफ्राय मोजां जाबोदों। आरो बिनि बांसिन जाहाथे जोंनि उन्दै उनला गथ' गथाय फिसा फिसौफोरा जाहाथे बे जोंनि बाथौजों लोगोसे जाहाथे हिक्खा दिखायाव आवगायगोन आरो गामिनि माखासे जोंनि रायजो राजाफ्रा मावनाय दांनायाव मोजाङै आबादफोरावहा आवगायलांगोन। आरो जों बेखौ लानानै जों बे दिनै गिदिर बजाखौ जों खर'आव रुजुनना लादों। जोंनि गामिया अनलि 29थिल' 19 खरल'। बे 19 खरब्लाबो जों दा जेरैबायसा बे जोंनि माबाखौ खुंनो लादों जोंहा गासै रायजो राजाफोरानो जों खौसेथियै जों खामानिखौ मावलांनो नाजादों। आरो जोंनि बे खाथि खाला ओनसोलाव जोंहा गुबुन गुबुन हारिनि मानसि दङ। दा बिथांमोनखौबो जोंजों लोगोसे बे मेल खालि फैनानै माने मदद लाफायनो थाखाय जों गोबां हांख्रायदों। बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों। हागोन जोंबो थांगोन, जोंबो बोसोनफोरखौ खोनासंगोन आरो मोजां आलासिफोरखौ नोंथांमोना लाबो बेखौ होननानै हांख्रायदों। जोंबो बेखौनो दा बिथांमोननिफ्राय जाबायसा जों मेकअप मोनदों। दा बिथांमोना जोंफोरखौ जेरैबायसा बोसोन होदों नोंथांमोना बे फिसा गामिब्लाबो गियाखै बा फिसा गामिब्लाबो मावनो दांनो जेनाखै। दा एसे गिदिर खर' बुरजा लानानै दा साननैनि हाबाफारि खुंनो लादों। बे खुंनाया जोबोर मोजां जागोन आरो उननि थाखाय जाहाथे जोंहा जाबायसा मावनो सानदों आरो जोंनि बे थानसालिखौ जेरैबायसा जों आसा खालामदों देग्लायथ' जोंहा जालिया। फिन बोसोरनिफ्राय जों एसे एनै गाव न'खरनिफ्रायबाबो कालेक्ट खालामनानै जों मन्दपखौ खिनिखौ जों मावजेननो होननानै जों नाजादों।
जों बेखिनिखौ जों थांखि लाखादों रायजो राजानिफ्रायबो आरो गासै रायजो राजायाबो बेखौ मदद होदों। दिनै आं गामिनि बोसोनगिरि जानानै दिनै आंनि गामिखौ जेरैबायसा आं मोजाङै लाखिनो हादों, मोजाङाव मोजाङैनो दङ आरो जाहाथे भबिष्यतआव जोंनि बे गामिया आरो उनाव थाङा दावगालांबाय थागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जोंनि बे बोसोरसालिया जुथुमाया जाहाथे मोजाङै मोजां बारलांगोन, खाथि खाला ओनसोलजों जों मिथिजानाय जागोन। आं बेखौ होनानै दा बेखिनि सुंद' बिबुंथिखौ आं होनानै आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय। जै आफा बोराइ बाथौ। साबायखर थाबाय बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय।